Hai cabari. Ya. Wow, wow. Tolong. Mana haya nोंसोरो ट्रेनाव खर' बोरैबा मोनबाङो गाखोगोन माबा मोनसे नोंसोर गियोबा गाखोआ गाखोनाय नङा दां सिरि स्टार्ट माथो
हागोन बायनायाथ' बायखाया गोजांबाय आं बिरादनो गस्लासो लानो लुबैनाया जोंनाबो जानो हायोमोनलै ने मेल्ला हायोमोन बिजनिना बे मा होनो बे दैजिंआबो जानो हागौमोन एक्सप' जागोन होननाय खोनादोंमोन ना नायनो नामा जेथिंबो दखानानो जोबा सयथिबो जा गिदिरनाया आं खनसे फैबावगोनलै आं दहायो बैहाय जों मोनसे बेग दंमोन ना बेखौसो फसायबावदोंमोन रा माने बिसनानैसो এই 50 টাকাৰে লাভ কৰক আপোনালোকৰ অতি মূল্যৱান आरो ओरैजायबो मा मा दंथाय बिथिं ডাঙৰ जायखिजाया जा गिदिर जादों लोखि फुजाजों समानफ्रामानो ने फांसनबो जाबावगासिनो हिन्दीनि सि गामि जाथारदों इथिया हारसा खायलाब्ला 3,000 4,000 लायो ओरैजाय हाबफिनसै नामा नायनो मोजाङानो गैया मोनसेबो फैसाखौनो लाबोआखै नायनोबाबो नै फुलायो फैनाय वाव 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 फ्लावारखौ बिराद फसायबाय आं मानसि मोजां मोजां बेगाबो मोनसेबो साइज गैयालै मैगं बेफारिफोर लाग्रा थामसि सुदो आं देबावबाय बिसोर खिन्थादों सेनायाबो बेनो बे गोजा गिदिंबाबो गिदिंखौनो आन्दायजोबोसो ओरैजायसो नङामोनलाय होमबाबो ओरै ओंखारथिंदो मोजां मोजांथार Iya matai. लानो सरस्वती बायो बोले आंनाव मोनसे दंखायो ये बायनाय नङादां बायनाय नङादां ये कितना है बेसेबां होनदों 60 थाखानो लागोन मिन्थिया खमनि मोनबावगोनदां जानो हांसोआ लादो होबाय दा होदो
लाजिबाय आखायाव लानो बेगाव सोदो आयौ दाबो जाखाङा हनै थैगोन ना जावलै इसोर माबा